हामबाय आयदाजोंनो दायो नायदावनाय जोबोद एप्ले हामजाग मते जबानि चिबाया पारो जों तिनि अरबो खुमुलो नवाय हलो DWF नि बिसिंनि खामानि सालनो जों अरबो जों पालायनानै थांनि दङ दै अ पालायना थांमानि बिसिं थैख्लायै सवान सोलायगा जोंनि 13 जना MLA नो तैनाय जों फेलिसिटेशन होनो हायोमोन जों अप्रग्राम मोनारो लायगा 13 जन MLA नो फेलिसिटेशन होनो ताई जों DWF नि बिसिंनि खामानि फाउंडेशन जे ताई जत ब्लक नि 5 जना को फाइनाय ताई डिस्ट्रिक्ट नि 5 जना को फाइनाय परनो माहके इनवाइट दिजा ताई सेंट्रल कमिटी नि तंना बरक बांनानि नांया माहके साजा ताई AMCM तंनाय MDC ex MDC ex MLA ताई ex मिनिस्टर ex प्रेसिडेंट ऑफ तंबायो ताई चिनि दिप्रामो थानी प्रेसिडेंट तंनाय बचिन चीफ गेस्ट परनो इनवाइट दिजा परबो तरक साफाय दंगो फाय दंगो मानजक दंगो ताई चिनि जे बिसिंनि खामानि साल अ सालो जों चिनि साल पालायनायाव चिनि सोमाय दंगो अ सोमायखा जोंबो बाग्रानि वारियर्स जोंबो बाग्राम लगिरि थानाय हाताय दफानि सामु खायनानि थांतानि जों बोरिरो उखलोगो ओंसुरगला ताई ग्रेटर त्रिपुरालेण्ड ताई नेक्स्ट जेनेरेशननि बागे आन्दोलन खायनानि थांतानि एक कदम खान जों उनसुरुया आबंखा दिनिनि सोमाय चिनि अ बिसिंनि खामानि फाउंडेशन देनि चिनि अ सोमाय चांगरि खावै फरक पाकरि सरै जों आगबनाय बोरिरो दिनो उनसुरुया मैडम जागा जागा सोशल मीडिया नि बिसोरखौ सोंनो खाखौ कमाव समान देखा जे त्रिपुरा मो थानो या करे बीजेपी वो IPF के ऊपर जॉइनिंग सोंनो भी तो अब ती नोंनि थानी कक तुम्हारो भाई भाई राजनीतिक अब जागा जागाओ त्रिपुरा मो थावो अब कांग्रेस निंखुन BJP निंखुन IPF निंखुन फाइ दं त्रिपुरा मो थानिबो कासा कचो थाङै दं अबनो राजनीतिकनि नियम हायके नुक जागै दं बेबो आं सानानि मुजों जेसेबानो थांथों होतोंले चिनि थानि सेहिमाहाय जाद दफानो वानसुकना थांतानि फानचानो वानसुकना थांतानि त्रिपुरासानो वानसुकनानि थांतानि जे बरफ थांनाय र अब ठीक न थांगो वातै कतालनि आहाय के थांलाय दंयो बेबा दासा गजगै फाइफिनाय उखु गजगै फाइनो साइदमान अब जखन जाद दफानि फाइलायानो जखन खानाङै फाइलायानो